sos माबाया फैबाय बानलु नङा गोदैसो जानो जोंनिया hwnna लोजागौ hwnna tasty everyone जोङो दायो बिजनि मेलायाव फैदों आरोना गसाइगावसो होनलांबावसो गसाइगावमोन नालाय बेखायनो गसाइगाव होनलांबाय थायो बेखायनो दा नोंसोरनि बिजनि मेलाखौ जोंहा सनालिनि दादा आंनि हासबेन्ड आं आरोना ओमफ्राय आब'मोन दङ देखायथ'ला दे मेलाखौ नायदो मेलाखौ देखायलांसै माखौबा एक्सप' जादों नै फुंनि 10टानिफ्रायनो अपेनिं जायोनो मेलाया खालि बैसोरल' जाया माने दखानफोरा आरोना ओरैबायदि मानसि मेरलाथारथ' मानसिफोर नागरटला आरि बिराद मानसि जादों दिनैसो फार्स्ट टाइम फैबायदों आङो बिजनि मेलायावहाय आगोल बर' बाजारावहाय आनैमोनाव फैबाय थाबा एसे फिसा फिसौ मोनजालाबायदों आरो बैसागु फांसनफोरबो नुदोंमोन ओरै सिङाव हाबसै नै बहा ए नो फरेनार नामा बोरमा मोजाङै गुनबानो फरेनार नङाथ' आरो रंग'नायसो बियो फरेनार नायनोबा होनबाय नालाय फरेनार थार सानबावबाय आङो ओमफ्राय मोदोम रंग'नायसो मानसियानो मिनिथावसो जारलासो जागोन दे नायलांदो दे ओरै हाबदो नामा 자, 만시장 가는 비슷한. 네, 사나리 말만 찾아듣는. 밀랑 진짜 찾아. X1 X4 딜레이랑. 아? 나 그냥 저기 저기 하는 건 못한 줄 아는 거야. 그게 그래서 그 가야 뭐 이런 거 하는 거. 저만 지지. 아마 동작 그 저기다 갑판에 지면 보자. 저거는.ฉันเดินเข้าไปลงจิ้วค่ะฉันเข้ามามันฉันนี่อะไรชิบหายมันฉันจริงๆนะพูดมาบ้างอะไรพูดมันสิค่ะฉันเอาให้ฉันดีกว่ามันฉันมาจะชอบหนูแล้วฉันได้ถ้าเป็นก็ได้ว้าวจิ้วค่ะการมาพระนั่นจีบกันसौद्रावहाय आं गियो दहायबो सौद्रावदों आंहा गस्लाफ्रा सुइटारफ्रा बेसेबां बेयाव नायनि बेसेबां लिरनाय 300 मोजांथार नै बियो सुइटारा साइड 315 खौ नाङा बागदालायनाय आङो कम्पानि होननायखौ नायदो एक्सप' र' हाफपेन्ट नायनोलै बाबा औ हाफपेन्ट मोजां मोनो बेयाव मोजांब्रा नै मानो लायदो ना लायनो आं बासिनानै लानोसै कफिसोलै बिदियाव कफि जायो औ बेखौ लाबाय जोंहा लंपेन्ट हाफपेन्ट फसायनानै थौ र' सनालि आखाइ हम दे আমারও ভালো রান্না माबे नांगौबा लादो मोजांथार नै ड्रेसफोरा ओरैजाय था एसे थान्दा एसे खम ए ट्रिपाल गैया थिंनिबो होदों गोजौआव बेखायनो नै मोजां नांगौबा मोजां लादो बेयाव
दाहाय थांबा माबाफोर लांगोन सना साइज बियो नैबे गानग्राया ए बैलाय बे itu baru kuda itu oh bे गथा bे गथाया बबेयाव मोनसेया बे हामगोनसै आरो हय हायथ' बार कुदा itu बारा थाब गोसोम जाया बिदिया मोजां जायो एखेखा जाम्बिनो गथा गथाखा बेबो जाया मोजां थायो बबेबा आंबो गानखांबाय बिदिखौ गोबाव जोरदों सान नायदोंमोन आब'आ ओमफ्राय सोंनाय नायदोंमोन आं दाम बुरजा होनथारो ओमफ्रायो मा होनो गसाइगावआवहाय एसे खममोन आरोना ओंखायनो नाङा गसाइगाव लानोसै होननानै लायासै आरो दा फैया बोराया मबाइल बावबोनानै गारियावसो मबाइल लायनो थांफिनदों सनाजों आंजों बोरायनि हाफ पेन्ट लाबाय आं ट्रेक सुट लाना होबाय आं गोजां बोथोर सफैनोसै ओमफ्राय हाफ पेन्टआबो गैखालामोन खम जाबायमोन बेनि थाखायनो आरोना एसे लाना होबाय ओमफ्राय दाना बाहा केसखौबो खम लाबोनांबाय दहाय बे बोराया अनलाइन हरनानै आंनिफ्राय केस लाबायना नङाबा केस दंखायोमोन आंनावहाय मैना लाथ'बाय आङो अनलाइन होफिनसै बाव अनलाइन नेटानो जाया मोजाङै नाङा माने मानसिफ्राबो मेरला बिहिथार नालाय बेनि थाखायनो खाप नायदों आबो फाटला फाटला थार ओरैबायदिनो एसे मोजां एसे गिदिर गुस्लांगौ फाटला फाटला बांद्राय मोजां जाया ओइ थोरसि खालारा मोजांथार नायदों जोंहा साहा लोंग्रा काप नायदों आब' बैयावहाय नागरटला खाथियाव ओरैजायहाय ओरैनो फांखाया जि मोजां दंथारो मोनसे लाबावदो रा बिसना सादर नै सोंनाय प्राइसआ मोजांबा लाजायो गुवारथार होनो सिंगिलालाय ओमफ्राय मानो एफा दाम दाम माबा जाबाय थाब कालार खारो ओमफ्राय जि बुरजाथार दामा ब्लेंकेटबासो एकला किमान 4800 अगर ये पसंद है तो मैं पैक करके रखता हूं थोड़ा सा बुक करके जाइए दाम थार नोगोद दाम बारा होनदों नेक्स्टआव 4800 नै नांगौबा आं बायो गानफेरा आङो एसेबांबा गिदिर नै नालाय सनाफ्रासो नै किउट-थार नैबेबो जि मोजांथार नै गाननोबो हाया नालाय खोमाफ्रानो नागरटलाखौ नालाय खाथिनिफ्राय माबायदि नुयो जा गिदिरखा सयथिबो लाजोबनो हाया आङो गोजौथार ना गिदिरथार लाजोबनो हाया ट्रेनाबो माला खारो ट्रेना मानसियानो जाया फैदो ओरै फै फिसाखौ गाखोहैगोन दे जा मानसिखा नालायनो अयथासार मानसिखा थाबायनो जायगायानो गैया नालायनो नागरटलाखौ फिसा नागरटला दं ओमफ्राय गिदिरबो दङ ओमफ्राय नै माबाया नालाय नै ओरै उल्थायग्राया ब्रेक डेन्स दङ बैयाव गिदिर
sorry 还经常放来浪费些 break dance sau thằng ní rồi break dance cả khăn nó cái được nó lại hôm nay anh nó biết thay cho bố man xe nữa nữa nó lại anh sẽ biết thay rồi ai ơi mà bà chứ nó lại anh đến chắc chỉ cả cái hàng luôn à cảm giác cả cái nào hiện giờ phải cả khe hùa với cái chân dừng rồi quá đâu đó phát thang rồi muốn rằng con nó sinh nhật lại mà chẳng phân biệt ngờ xả xe đông ở đây là cứ xem gần này kỹ xe lão lấy vào hình đồ rồi anh cả cái hàng này nung à biểu hay thắt xe lúc hình đồ đồng kỹ xe lão cái cả cái nào hay phải có thể cả cái định nữa là cả cái hàng nung à biểu hay break đến sau cả cái này xin đừng cả cái hàng cái là break đến sau cả cái hay ở đâu cầm đầu cả cái hàng này xe đầu cả cái này dậy thì cái nào xin xe đầu cả cái này dậy đã ôi chị khả này biểu ba ra xin thật đặc cái này sẽ không mình đưa ra ticket chưa dos taka nang rồi ăn một thằng nữa nè hồ cắt bay chưa thế hồ cắt thằng dây hồ cắt bay rồi nè sao bà thằng dây hôm nay hồ cắt cứ rồi bà tiêu thôi này số nào liền anh để phân đi cả hơi rạp xa nè rồi ghi trên cái này bây giờ ăn cái là của mình ghi trên cái đường sách đi nè cả khăn xe cái là này đi cho làm mày ai gì cái thầu cả cứ cái phải bạn cái lứa cả ăn ăn nè anh đi không bao giờ kia hơn thân rồi bạn ấy để cho nó liền riêng béo cả khơi săn đi nè nhiều béo kia là hay đã campus này nè chính xác cái này nè mình thấy mà group mi lại thường hơn là này hay ăn nữa béo kia là hơi thường chứ là cũng phải đây ạ thế này nè cả khơi khả đơn nào thì cũng béo này cái cả khơi nó cũng vậy cả khơi đây mà bây giờ chỉ chừng vậy sao vậy này nãy đi cũng phải béo cả khơi nè nơi chừng nhiều tôi sẽ cả khơi nó gì á rồi hay mà mi lại thì này béo cứ khẳng này cái hơn vậy 그래. 이제 왔는데 다시. 저. Break dance nggak kerasa lah. Coba tahu bener. Mau di ber. Mau di? Mau di orang ini. Nah? Mau di? Urus mana bro? नै sonapwr आं बिराद गाबदों दै माने होनबा अभार बोरैबा फिदिंद्रायदों आरो ना गोबानो ओंखारजोबदों आङो थारमाने बांद्राय माबाखौ कन्ट्रल हायाना ओमफ्राय बोराया जा मिनिबाय आरो ना आंखौ जंखायनो मा होनबावनो आरो ना एकदम माने कन्ट्रल हायाखै आं बिराद गिदों आरो ना ओरैनोबाबो गाखोनो हाखाया ओमफ्राय सकजोंसो गाखोयो आरो ना आं ओरैनो लुगैनानै
जाया बालाजोबग्रा आङो सोर नोंसो दङ हरैबो मानसि दं ओरैबो मानसि दं आं दासो नुदों दहाय नुवाखैमोन आं ओरैबो ओमफ्राय हरै साइडआवबो मानसि दङ सनालिया गेलेगासिनो दं देखायनो सनालिखौ सनालि मोजांथार गाखोना गेलेदों बेयावहाय बिसिनासो लाब दङ बेयाव 50 बाबो जोंना बै बाराद्राय जाबाय गिदिरखाय 80 लाबाय नङाबा 50 ल' लायोमोन जोंथिंबो नै उल्था जाजोबलायबाय गाबनानै सेस जाजोबदों ब्रेक डेन्स गाखोनाया दाख्लै जोङो सिमलटाफाव गाखोनाया एसे बांद्राय बिदि नंद्रायामोन आरोना आं भिडिअ बानायलायनो नागिरलायबावदोंसोमोन एसे बानायनो हागोन खोमा साननानै आयो थैसैसोमोन गाखोथारलाहां एबारनिफ्राय फिसा फिसायावसो गाखोनोसै गिदिरबो ना बिनिया ओमफ्राय बोरैबा मोनदों गाबोनासो थैजोबसै बे गैयामोनबा सेस गाबोमोन मेगना बोरैबा नुजोबलायबाय गाबनानैनो नै गारिफ्रा ना गथ' लाबाय हिसाब सारा गेलेग्राफ्रानो सनालिया ना गथ' लाबो गाखोबाय बिदिबो गेलेबाय एखेखा बेजों बेजों जाबाय जाबाय बांद्राय गाखोनाङा साइथिं खाथि नामा बियो नैबे ट्रेनासो गाबदों साइथिं खाथि नामा होननानै सोंबावबाय आं मैखौ गाबनायखौ बावनानै ओरैजायसो दां ओरैजायसो दां बिसिनायसो साइथिं खाथि दां होननानै सोंबावो आं जिबारिया नैबे ट्रेना बरियाबावसो ना बसिनाय बादिनो होननानै गाबनायखौनो गार्डारफ्रा बेस्लेटफ्रा नै सनाफोर बेयाव सार्कास जादोंमोन आरोना ओमफ्राय जोंथ' मिन्थियाखैना जों फैनानै एकदम बै मेला बाजाराव हाबग्रोबाय ओमफ्राय टाइमाबो बिराद जाबायमोन नालाय एसे जुदि थाब मिन्थिगोरोमोनब्ला नायजागौमोन होननानै सावरायलायदोंमोन आरोना जों माने रायलायदोंमोन गसंनानै नायदोंमोन आरोना ओमफ्राय बेयाव टाइम लायोना बेनि थाखायनो जों नायनो हायासै ये जो जलकरिया है देखो आपका दिल की धड़कन बढ़ ना जाए तो क्या बताएं बच्चों के लिए रोमांच और बड़ों के लिए मनोरंजन तो देर किस बात की आइए और मैसेज कीजिए जो मैं जाहिर सिर्फ दुबई फिश चैनल और जलपरी शो में मैजिकल दुबई फिश चैनल एंड जलपरी शो Step into a world of wonder. Dance the waves. Experience the breathtaking fish tunnel. where hundreds of colorful fish Marine magic. Tickets available at the gate. The ticket price only 100 rupees. please come and enjoy the magical Dubai fish channel and jewelry show मा आइसक्रिम होनोमोनथाय बिराद गोथावमोन आरोना लोगोफोर टेस्टिथारमोन जानो तो फिर देखिए आज ही आइए और मिलकर भरपूर आनंद लीजिए हम इधर आए दुबई फिश चैनल जलपरी शो देखिए और करिए बच्चे और बड़े तैयार हो जाए एक जादू सफर के लिए हम इधर आए हैं दुबई फिश टनल और जलपरी शो गुबुननिया दाउदै होलायलायनाय माबासो खाला जिरासो बियो अन्डा जायो मामे अन्डा दाउदै जानो जायानो जोंहा मम' बिदों सनालिजों आंजों मम' जानो ओमफ्राय गुबुननि जाबाय सनालिजों आंजों मम' बिदों दाबो सफैयाना सनालि मम' जायो दा सानैजों जानोसै जोंहा ना जा बेरायबायना सनालि जा गाखोनो मोनबाय सनालियासो ना गरथ'राबो गेलेग्राबो आंहा ब्रेक डेन्स गाखोनायाव गाखोनासो थैसैमोन गाखोनोनो हाला बिराद गोबावबो जाबायना ना गथ' गैयाबाबो बोसोरब्रै बोसोरबासो जाबाय गोदायनो गाखोनाय बोरायजों गाखोनाय बिदिनो लास्ट गारोना बेयावबो गुसु गाखोखादों बिनिफ्रायनो गाखोनो हाला आं दा दै लोंनाया दै गोग्लैलायनानै नांनानै थाबाय ने गसरलायनायनो जानोसै जाखांनानै थांनोसै बेरायबाय बेरायबा बेरायख'नो हाया ओरैबायदि भिर ओमफ्राय मेलायाबो गिदिरथार गोलावथार गुवारथार आरोना ओरैबो थांबा थमलेट मोनहा माबाजोबो मोनहैजोबो जाना लागोसै र' मम'आनो दाबो फैयाखै सस माबाया फैबाय मम'आ बानलु नङा गोदैसो जानोसै र' मम' दाउ सावदों माबा सावदों जौ लोंग्राजों
मासे आजां गिदिर दिनैसो फार्स्ट टाइम फैफेरथारदां मेलायाव नागाथ'ला ओरैबो दंबावोसो हनै आजां जाखो गिदिंनोनो हायासै जोंना हा आब' फोजोबनोनो हायासै जों गिदिंनानै मेलाखौ ना ओहो नालाय ना बेयावबो दंबावो आयु खयथा जाखो मासथ' मानसि मुभिखौलाय बबेयाव देखायदों जाखो मुभि देखायग्राखौ नुवासै आङो मासेबां गिदिर जाखो ना सालादफोरा मेलाखौथ' गिदिंजोबनो हायासै जोङो बुंनाङा आजां गुवारथार फैखागोनसो बेरायबाबो बेरायख'नो हायासै बेरायजोबला टाइमबो गैला गोजानबो लामा गोजानबो ना थांसै गेट ओंखारफैबाय नै हाइरड मोनफैबायानो जों